हेल' लोगोफोर, बड' आर्ट टेक चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। लोगोफोर, दिनै आं नोंसिनि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोदों। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो माबोरै गाव गावनि फेसबुक एकाउन्टखौ बा गाव गावनि फेसबुक प्रफाइलखौ जोङो माबोरै लक खालामनानै लायो। आं बिनिनो मोनसे भिडिअ बानायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जायफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लादो। फैदो बिदिब्ला लोगोफोर, आं दा बारा गोबाव खालामाजासे आं आंनि मबाइल स्क्रिनाव थांनानै नोंसिनो दिन्थिदिनि जोङो माबोरै गाव गावनि फेसबुक एकाउन्टखौ बा गाव गावनि फेसबुक प्रफाइलखौ जोङो माबोरै लक खालामनानै लायो। जों दा बेखौ लक खालामनानै लानो थाखाय जोङो बयबो गाव गावनि फेसबुक एकाउन्टखौ अपेन खालामनानै लाग्रोनांगोन। बेयाव आङो दा चेक खालामनानै नायग्रोसै नै लोगोफोर, दा आंना बेयाव लक खालामनाय नङा। लक खालामोब्ला नैबाहाय लक इउर प्रफाइल नाय दिन्थिखायो। बेयाव नै दा आं लक खालामनानै लायाखै लोगोफोर। आं दा बे फेसबुक एकाउन्टखौ माबोरै लक खालामो बेनो जाहैबाय आंनि फेसबुक एकाउन्ट लोगोफोर। दा आं बेखौ माबोरै लक खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन। आं नोंसिनो स्टेप बाय स्टेप खोन्थागोन लोगोफोर। दा आङो बेखौ लक खालामनानै लानो थाखाय नै गिबियावनो नैबे गोजौनि डट मोनथामाव क्लिक खालामनांगोन। दा आं बे गोजौनि डट मोनथामाव क्लिक खालामनोसै लोगोफोर। नै दा आङो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो दा आङो नैबे गाहायनि नैबे सेटिंस प्राइभेसि अपसनाव आङो दा क्लिक खालामनानै होबावनांगोन लोगोफोर। नै दा बेयाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो गोबां अपसन नुजागोन। नै दा बेयाव आङो आरो फिन खनसेबाव नैबे सेटिंआव आङो क्लिक खालामना होबावनांगोन। आं दा बेखौ क्लिक खालामनानै होबावनोसै। दा बेबायदिनो गोबां अपसन नुजागोन लोगोफोर। जोङो दा बेयाव नागिरनांगोन प्रफाइल लकिं। नै लोगोफोर, नैबे प्रफाइल लकिं एलाय नै गाहायाव प्रफाइल लकिं होननाय मोनसे अपसन थायो। जोङो दा बेयाव क्लिक खालामना होनांगोन लोगोफोर, जुदि गाव गावनि प्रफाइलखौ लक खालामनानै लानोब्ला। नै दा आङो बेहाय बे प्रफाइलखौ लक खालामनो थाखाय आङो नैबाहाय नोंसोर नुदों लक इउर प्रफाइलनो लोगोफोर गाहायाव अपसन होनाय नुदों। नैबाहाय नैबे लक इउर प्रफाइलाव क्लिक खालामना होनांगोन लोगोफोर। दा आङो बेयाव क्लिक खालामना होनोसै। दा बेयाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नै आंना दा आंनि प्रफाइला लक जानानै थाबाय लोगोफोर। नै इउ लक इउर प्रफाइलनो माने आंना प्रफाइला आंनि बे फेसबुक एकाउन्टआ आंना अलरेडि लक जाबाय लोगोफोर। अनलि इउ फ्रेन्ड्स केन सि दा फट' पस्ट एन्ड स्ट'रि। माने बेहाय माने आं दा लक खालामनाय लोगो लोगो आंनि लोगोफ्राल' आंनि फट' आंनि स्ट'रि आंनि पस्टफोरखौ नुसिगोन लोगोफोर। आरो गुबुन दस्रा आंजों फ्रेन्ड नङिया माने नुनाय नंला। नोंथांमोनाबो बेखौ मिन्थिखायो जानांगौ। दा आङो आंनि प्रफाइलखौ लक खालामनानै लाबाय। दा आंना नैबाहाय नैबे एकाउन्टआव श' जायाखै लोगोफोर लक खालामनाया। बेखौ जों दा माबोरै श' खालामनानै नायनो हायो लोगोफोर। जोङो बेखौ नायनो थाखाय आरो खनसे बेयाव थांफिननांगोन। बेयाव खनसे थांफिननानै जोङो नैबे प्रफाइल लकिंआव क्लिक खालामनानै होफिननांगोन लोगोफोर। नै दा जोङो बेयाव खनसे क्लिक खालामना होबावनांगोन। सि इउर प्रफाइलाव क्लिक खालामबावनांगोन जोङो खनसे, माने श' खालामनो थाखाय। दा आं बेयाव खनसे क्लिक खालामना होबावनोसै। नै लोगोफोर, आंना दा प्रफाइला लक जाबाय। दा जोङो बेखौ नायनो थाखाय आं दा बेखौ दाननानै लानोसै आरो खनसे फेसबुक अपेन खालामबावनोसै लोगोफोर। दा आङो बेखौ क्लिक खालामनोसै। नै लोगोफोर, दा आंना प्रफाइल पिकचारा लक जाबाय। नै लोगोफोर, नोंसोरबो नुदों। दा आंना प्रफाइल पिकचारा अलरेडि लक जानानै थाबाय। नै दा नोंथांमोनाबो जाय गाव गावनि फेसबुक एकाउन्टखौ बा गाव गावनि फेसबुक प्रफाइलखौ लक खालामनानै लानो गोसो, बेबायदिनो लक खालामनानै लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो, लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामनानै होदो लोगोफोर। दा आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।